खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मोनसे भिडिअ कनफारेन्सआव हरखाबै गाबखाङो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सावस्रि मावथि थामहिनबा डक्टरफोरजों जानाय मोनसे सावरायनायाव दुखु मोनखाङो गाहाय मन्थ्रि बिथाङा। कर'नानि गिख्रंथाव समाव गोबां सुबुंफोरानो आंगोफोरखौ खोमानांनायनि दुखुआवनो बिथाङा बेफोरबायदियै गाबखाङो। दानिया फैबावदो आसामाव बिजेपि एजेपि आरो इउपिपिएलनि सोरखार फैनायनि उनाव मैयानि सानाव गिबि खेब बिधानसभा जथुमा खुंनाय जायो। आसामनि बे बिधानसभा जथुमायाव 64 नं पानेरि बिधानसभा बियाबनि एमएलए बिस्वजित दैमारिया बुंथिगिरि मासि मोननायनि थाखाय बिस्वजित दैमारि आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावहरदों दुलाराय बर' फरायसा आफादा। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा कभिड-19 थासारिनि समाव थाखो 9 आरो थाखो 10 नि फरायसाफोरनो अनलाइन फोरोंथाय होनाय हाबाफारिखौ मैयानि साननिफ्राय जागायजेनबाय होननानै फोरमायथियो। दानिया फैबावदो कक्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमलतापुर बिसिडिसिनि सिङाव थानाय खायसे सोरखारि न'नि रांखौ जाख्ल'नानै न' लुना होयैनि अजद थिखांदों। मख'नो गोनांदि गोबां जायगायारि सुबुंफोरखौ थगायनानै बिब्दिनो न' लुनायनि मुङाव रां बख'नानै न'फोरखौ लुफुंनानै होआ। आरोबाव फैबावदो बिटिआरनि गंफ्रोमबो देहा फाहामसालिनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा। गिख्रंथाव बेराम जायखौ कभिड-19 होननानै मिन्थिनो मोनो, बे बेरामनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा खावलायदों। बे देहा फाहामसालियाव नायबिजिर हैनायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि सावस्रि बिफाननि इएम दावबायसा बर' बिथाङाबो बाहागो लादों होननानै फोरमायदों। आरोबाव फैबावदो चिरां जिल्लानि रुनिकाटा थानानि सिङाव गोग्लैनाय खुंग्रिं हालामनि स्तनागुरि गामिनि थागिबि सन्जय मोसाहारिनि आंगोनि बिसि अनजुलि मोसाहारिया हरखाब बहाबा 10 साननि सिगांनो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। बिथां सन्जय मोसाहारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि आंगो बिसि अनजुलि मोसाहारिया 5 बोसोरनि फिसालाखौ लाना थांनाय 11 मे खालारखालि गावसिनि देरसिन फिसालाखौ रुनिकाटानि गंसे फरायसालियाव सोलोंथाय लानो थाहैनायखौ लकडाउननि जाहोनाव फरायसालिया बन्द जानायलाय लायनो थांनायनिफ्रायनो न' फारसे गिदिंना फैफिनाखै होनना फोरमायदों। बिनिखायनो बे खौरां बिजोंनि गेजेरजों गावनि बिसिखौ सोरबाफोर नुयोब्ला गावनि जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायदों। होखानाय नाम्बारानो जाहैबाय 9401044679। दानिया फैबावदो गोबाव समनिफ्रायनो अनलाइन सुबिदा लानो हायैखौ भुटान सिमनानि दादगारि हाथिसारनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला भारत भुटान सिमनानि दादगारि हाथिसारनि ओनसोलाव बिएसएनएल एयारटेल जिअ गासैबो नेटवार्कआनो मोजां नङा आरो नेटवार्क गैयैनि थाखायनो गामिनि फरायसाफोरा अनलाइनजों फरायनायावबो गोबां उसुबिदा जानायखौ फोरमायदों। बेजों लोगोसे बेंकआव थांब्लाबो सार्भार डाउन जानायनि जाउनाव नांगौ समाव जेबो खामानिफ्रानो जाफुङा होननानै फोरमायदों। बेराफारसेथिं रायजो राजाफोरा टावार बिफाननि सोद्रोमाफोरखौ रेन्ज बारायनानै होयोब्ला गासैबो अनलाइनजों फरायनाय, बेंकनि खामानि, फन रायलायनाय सुबिदा, भिडिअ नायनाय सुबिदाफ्रा मोजां जागोन होननानैबो फोरमायथिदों।